खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आङो कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनिफ्राय बेनो मैखोम रादाबखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिफैदों। गिबियावनो लानि बड'लेण्ड सानसेयारि बड'लेण्ड इंखं नैबे बिनि गिबि रादाबा जाबाय असमिया मुसलमानफोरनि रैखाथि आरो जौगाखांनायनि थाखाय मोनदाइन आफाद दागोन। बे हिमन्त बिश्व शर्मानि आसामनि गिबि मन्त्रि आरो राज्यो सोरखारनि बे मोनसे बुंनाय असमिया मुसलमानफोरनि रैखाथि आरो जौगाखांनायनि थाखाय मोनदाइन आफाद दागोन। फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय मोनसे रडमेप थियारि खालामगोन। बिनि उननि रादाबा जाबाय प्रमद बर'नि मासिया गिनांगौ गैया। दा हाग्रामायाबो नाजागासिनो दं नामा, बेखायनो बे खोथाखौ बुंदों प्रमद बर'नि मासिया गिनांगौ गैया। रायजोनि 9 जिल्लाया दासिमबो कभिडनि डेन्जार जनाव। बिनि उनाव रादाबा जाबाय कासार पेपार मिलनि हा सिङाव दङ गोथां थावनि फुंखा। बे गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव थिखायारि फोरोंगिरिफोरनि सिबिथायखौ एबा साख्रिखौ बन्द खालामबाय। बे दुखुनांथाव बाथ्रा। बे थिखायाव मावनाय मास्टारफोरा कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरा दा गाज्रि हालोदाव दङ। बिसोरो साख्रिखौ मोनाब्ला आरो गुबुनाव जे साख्रि मोनगोन बेनिबो जेबो थिरांथा गैया बेखौ बुंदों। बेनिफ्राय हंकंआव रादाबगिरिफोरखौ चीननि दाद्रि। बे गोबावसै हंकंआ चीननि सिङाव आरो बेहाय जि सुबुं दाराखौ मदद होग्रा सांबादिकफोर रादाबगिरिफोर बिसोरखौ चीन देशा दाद्रि होबोगासिनो दं चीन सोरखारा। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय गाबोन GMCHआव गं 200 ICU बिसाननि देहा फाहामसालि बेखेवगोन। 200 ICU बारायबावगोन GMCHआव। बेनिफ्राय दरंनिफ्राय गय गोरानजों लोगोसे सिखाव हमदों। बेनि उनाव बिजिआरआव आसाम पेट्रलियाम मजदुर इउनियननि सोद्रोमाफोरनो कर'ना भेक्सिन होदों। बिजिआर आगोलनि BRPLखौनो दा बिजिआर होननानै बुङो। बेहाय बिनि जे मावथि मजदुरफोर लेबारफोर बिसोरनो भेक्सिन होदों। बेनिफ्राय रादाब दंबावो जोंनि आखायाव बे बिलाइनिफ्राय। बेहाय जाबाय लकडाउननि समाव रायजोखौ मदद खालामनायनि बान्था बदरुद्दिन आजमलनो आमेरिकानि मोनसे आफादनि गनायथि बिलाइ। आजमला माहाजोनथार, मोजां गोसोनिबो मानसि, थाखा फैसा अनसुंथाइ हरो दैबाना आरिफोराव बांग्रिंफोराव। दा बेबादि खामानि मावनायखौ नोजोर खालामबाय थादों आरो आमेरिकानि मोनसे आफादा बिदि सुबुंनि मोजां खामानि मावनायनि थाखाय मोनसे फोरमानलाइ होदों, गनायथि। ओमफ्राय हिमाचल प्रदेशआव जानाय मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय आरो गोबां मानसि थैदों बेहाय। बिनिफ्राय जाबाय मा कुइन जोलैनि फिथाइफोरा गोदै आरो रोसि गोनां। बे आपेलनि कुइन जोलै। बिनिफ्राय जाबाय जे भारत सरकारा बेलुचिस्तानाव सोलिबाय थानाय दाङाबाजिखौ मदद होगासिनो। बेखौ पाकिस्तान बादि हादोरफोरा बुंबाय थायो। बेलुचिस्ताना पाकिस्ताननि सिंनि मोनसे ओनसोल। बिसोरो उदां जानो नाजागासिनो दङ। दा बेहाय
भारतनि स्रोद आखाइ दं होननानै पाकिस्तान सोरखारा बदनाम होबाय थायो। बिनि उनाव गुवाहाटी उरां गाथोनाव अखानि दै लोमनायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होदों। मैदेर हाथाइजों लोगोसे एरेस्ट खालामदों फालांगिरि स्रोद फालांगिरि सिखाव फालांगिरिखौ हमदों आरो इनिफ्राय रादाब दङ खेलानि बेहाय जाबाय भारतनि जावजा हानजा प्रणब जेरी चप्रा आरो एन सिक्की रेड्डी मोनहाबो गावसोरनि जागायजेननाय मेचखौ देरहालांबाय थानो हादों। आरो क्रिस्टियान रनाल्ड'आ गाज्रि आखु बाहायनायनि मोनबा मेच गेलेनायनिफ्राय होबथाजादों। बे खायफा गेलेग्राफोरा बिसेसकै जर'खायै फुटबलावनो आरो लन टेनिसफ्रावबो जायो, क्रिकेटाव एसे खम जायो। दा गाज्रि आखु दिन्थियो ना माबा बुंलाबायो खोनासंथावै बा गनायथावै बिदिया सोलियो। बाहाय क्रिस्टियान रनाल्ड'आ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय मोनबा मेच गेलेनायनिफ्राय होबथा जादों। होमबा लसआ सोरहा जाखो? दा बिनि उनाव भारतनि स्पिनार रविचन्द्र अश्विनआ 2022आव खुंजानो गोनां वर्ल्ड कापनि थाखाय हानजानि सासे गाहाय बलार जाहैनो हागौ बेखौ बुंदों। बेनिफ्राय हिन्दी सावथुननि दारिमिनाव 7 बोसोर आबुं जाबाय बलिउडनि फावखुंग्रि सनाक्षी सिन्हाया 7 बोसोर आबुं जाबाय आरो दा बेखिनियानो इंखं रादाब बिलाइनिफ्राय। दानिया जों फैदोनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ गिबियाव आइने कैसे भरित गुलियाय दियक आइना बुंदोंनो दायनिगिरिफोरा जुदि खारखुमाना लायोब्ला बेसोरखौ आथिङाव गुलि गावनो। बेखायनो दाखालि बै फुरा गावनि बे लांसुनिया बोरायखौबो आथिङाव गावदों। बे गोबांखौनो गावबाय दासिम मोजांखौनो होननांगोन। रायजिक बिजेपिर कार्यनिर्वाहকক বিভিন্ন সমিতিসমূহ গঠন বিলম্ব হব। যে हादोरसायारि बिजेपिनि मावथिफोर आरो बिनि आफादफोर दानायाव गोबाव जागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय फैदो बिटिसि लक्ष्य बिजेपिरे बुजाबुजि आखन्न। बिजेपिजों बिपिएफआ हाग्रामानि दोलोआ बुजाबुजि जानो थांगासिनो दं होननानै दिनैनि बे अग्रदूत रादाब बिलाइयाव लिरदों। অৱশেষত মুখ্যমন্ত্ৰীয়ে চৰকাৰৰ সিন্ডিকেটৰ তথ্য স্বীকাৰ কৰি ল'লে। उनथाराव आसामनि गिबि मन्त्रीया सोरखारनि जि सिन्डिकेट दङ बे सिन्डिकेटखौ मानिनानै लाबाय। गोबां अजद होबाय थादोंमोन, नङा होननानै बुंदोंमोन, दा गनायनांगौ जाहैबाय। बेनिफ्राय जामिन अबैहेनै धर्मजाजक समाजकर्मी स्टेन स्वामीर मृत्युर बिश्वजुरि प्रतिक्रिया। बे आरो गाज्रि खबर जे जामिन मोनाखसै सासे धर्मजाजक आरो समाजकर्मी स्टेन स्वामी मुंनि बे मानसिखौ जेलाव जोबनानै दोननायावनो बियो रुंसारि जालांबाय। बे गोदान दिल्लीनि रादाब बियो। शिशु निर्यातन निलम्बित डक्टर मिताली कौर पुनर भारप्राप्त अध्यक्षर पथत। डक्टर मिताली कौरआ उन्दै गथ'फोरखौ अत्याचार खालामनायनि बदनामाव बा दायाव बेखौ साख्रिनिफ्राय होख्लायनाय जादोंमोन। नाथाय दा आरो बेनिनो गिदिर बिबानसो होबाय, मासिगिरिनि बिबानसो होबाय। बेनिफ्राय फैदो जोङो नैबे खेलानि रादाबाव थांसै। टकिअ' अलिम्पिकर उद्बोधनीत भारतक नेतृत्व दिबो मेरी कम
आरो मनप्रीते मनप्रीत हौवा सेंग्रा मानसि आरो मेरी कमखौथ' जों बयबो मिथिगौ बक्सार बियो फैगौ टकिअ अलिम्पिकआव भारतनि हान्जाखौ दैदेनगोन बेनि उननि रादाबा जाबाय इउर' कापर सेमिट आजि स्पेन इटालि इउर' कापनि जि सेमि फाइनाल गेलेनाय बे सोलिबाय बेहाय दिनैनि हाबाफारियाव दङ स्पेनआ इटालिनि बेरेखायै गेलेगोन बेनिफ्राय दङ क्वार्टर डक भिस कासानभ बे लन टेनिसनि खोथा बेनिफ्राय वेम्बली स्टेडियाम इटालियार बाबे सौभाग्यर स्थलि दिनैथ' इटालिजों स्पेनजों गेलेगोन नालाय आरो बुंदों मा वेम्बली स्टेडियामा इटालिनि माबा थाखाय मोजां बेहाय इटालिया देरहाबाय थायो बिदि जादों आरो 52 बोसोरिया विफलता भंग करार आखा इटालिर 52 बोसोर जेनबाय इटालिया एबार देरहानो हागौ बेखौ मिजिं थिदों मोजां खोथा मोजाङै गेलेबा देरहागोन इनिफ्राय जाबाय कभिडत अनाथवा एख हिहुब दत्त बे गोबां फरायसा गथ'फोर बिमा बिफा थैजाबाय नैबे कभिडनि समाव आरो बेखौ सासे दत्तक होननाया बेंनो लादों बिबान लादों आरो बिबान रुजुमनानै लादों क्रमात पात्थरत परिणत হৈছে एति 5 महिया हिखु दानबानि सासे गथ'आ लासैनो अन्थायावसो सोलायलांदों होननानै बुंदों किछुदिনৰ पाছত शरीर पेखियाव परिणत হ'ব हारत हात दाङिले चिकित्सके डाक्टारफोरा चिकित्सा खालामबाय थादोंमोन ट्रिटमेन्ट खालामबाय थादोंमोन नाथाय दा हालिया आखाइ दैखांबाय दा अग्रदूतनिफ्रायबो रादाबा बेखिनियानोसै दानिया जोङो फैदिनि नियमिया बार्तायाव बेहाय गिबि रादाबानो जाबाय भारते समग्र विश्वके एकेटा परियालर हिसाबै बिबेचना करे जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीया बे खोथाखौ बुंदों जे भारतआ सारा मुलुगखौनो मोनसे नखरबादि सानो बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब 88 दिनर मुरकत सर्वनिम्न आक्रान्त सारा माबायावनो हादोरावनो भारतआव 88 साननि उनाव मैया सबसे खम कर'ना गाग्लोबसारनाय जादों 24 घन्टायाव जादों सारा देशआव 39,796 आरो थैनाया 723 अनलि 723 थैदों बेनिफ्राय मोनसे जाबाय मा हत्या धर्षण ड्राग्सर गसरर समहत चार्जशीट पुलिस थानाफोरखौ गोख्रैनो चार्जशीट गथायनो थिनदों मानि बे मानसि बुथारनाय जिनाहारि खालामनाय ड्राग्सजों सोमोन्दो थानायफोरखौ हमनाय मानसिफोरनि केस डायरिखौ 6 दानावनो होनो थिनदों बेनिफ्राय प्रत्येक आरक्षी थानालै बोसोरी 2.50 लाख टकाकै दान सहाय जे बै जे पुलिसफोरा लामा सामा गारि मटरफोराव फैसा बिनानै लायो सोरबा केस होनो थांबा बिनिफ्राय फैसा बिनानै लायो आरो बुङो थाव सोनो फैसा गैया आरि होननानै दा हिमन्त बिश्व शर्माया मैया बेखौ गोख्रोङै सोंखारिदों आरो बुंदों मा गंफ्रोमबो थानानैनो 2.50 लाख कोटी रां होनाय जागोन बोसोरफ्रामबो बेनिफ्राय थलुवा ठेकेदार 55 कोटी आत्महत्यार फन्डि अरुणाचलि प्रतिष्ठानर जोंनि हादोरसानि आसामनि जे ठेकेदार बे ठेकेदारफोरनि थाखा थगायनो नागिरदों जाख्ल' नागिरदों अरुणाचलनि आफादा बेसेबां कौटि 55 कौटि एसेल' नङा बेनिफ्राय प्रशासन व्यवस्थार अपराध राइज हताशाग्रस्त हले विद्रोह रूप धारण करे बुंदों मा जे
जे बेंनाय हादोर सामलायनाय बे जुदि जाख्ल'नाय आरिनाय दुर्नीतिजों गोबाख्रबजायोबा अब्ला रायजोफ्रा बिग्रायखाङो बेखौ बुंदों। बेनिफ्राय होनबाय अबखरप्राप्त PCCFर आन एक अनियम फादिल 2 বছরে পালাই থলে ফরেস্ট স্কুলের গেট কেলেঙ্কারির তদন্ত প্রতিবেদন फरेस्ट डिपार्टमेंटनि बियो जे गेट लुनायनि बा गेट केलेंकारि मोनसे दङ आरो बेखौ बे गुवाहाटीनि 7 माइलनि ओरैहाय जे फरेस्ट स्कुल दङ बे फरेस्ट स्कुलाव जानाय आरो बेनि गेट केलेंकारि दङ गेट लुनो होदोंमोन गेटखौ मोजाङै लुफुङाखै गोबां थाखा जाख्ल'दों बे बिनिनो केस डायरिखौ फोथांफिननो लादों। बेनिफ्राय गाहाय मोनसे रादाबा दङ बिध्वस्त पथ मेरामतिर दाबिद उत्ताल बक'आव लामाया हामला बेखौ फाहामनो थाखाय दाबि खालामदों रायजोफोरा गोख्रोङै आरो गावसोरबो मावदों बे सावगारियाव दङ। बेनिफ्राय जाबाय मा बिनि उनाव रादाब दङ जे लन्दनाव इउर' कापनि आरो बे लन्दनावसो गेलेगोन इटालि आरो स्पेन वेम्बली स्टेडियामाव बे बेनिफ्राय नैबे मोनसे रादाब 3,42,837 मेट्रिक टन चाउल वितरण FCI देग्लाय FCI आ दासिम 3,42,834 मेट्रिक टन रानखांबाय। बे जाबाय प्रधानमंत्री गरिब कल्याण अन्न योजना गोरिबफोरनोल' रानदों आरो बेखौ बिनिफ्राय रादाबा जोब्बाय बियो दानिया फैदों असमिया प्रतिदिन रादाबाव बेहाय रादाबा बै आगोलनि अग्रदूत पेपारफोरनियाव जि थानाय बेबादिनो दङ थेवबाबो नैबे न्याय जापिदिसिल माओवादीर सम्पर्कर अभियोग भीमा करेगांव घटनात अभियुक्त समाजकर्मी स्टेन स्वामीर बन्दी अवस्थाते मृत्यु दहाय जे बुंदोंमोन बे स्टेन स्वामीया जामिन मोना हलासेनो जेलखाना सिङावनो थैबाय बे आदिबासीर अधिकारेर बारे 5 दशक धरि जुजा 84 बछरिया स्वामीर मृत्युत हकस्तब्ध बौद्धिक महल जोबोद दुखु मोनदों। सासे मोजां खामानि मावग्रा समाजनि खामानि मावग्रा मानसिखौ बिदि सिथारनाया थिग जायाखै बिदि थैनो होनाया थिग जायाखै। बेनिफ्राय जाबाय मा ठिका शिक्षक साथेर पिछते अथन्तर ठिका कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिफोरखौथ' प्रफेसारफोरखौ माबाबाय साख्रिनिफ्राय होखारबाय बिदाय होबाय दा बिनि उनावनो सोर फोरोंबावनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव मोनजि बिफानाव फोरोंगिरिनि आंखाल जादों। बेनिफ्राय मोदी मन्त्रिसभार सम्प्रसारण नरेंद्र मोदीनि जे मिरु सरकारनि केबिनेट मन्त्रि बेनि बारायनाय जागोन अनजिमाखौ दा 7 जुलाइयाव 17 निफ्राय 22 मन्थ्रिफोरा गोदानै समायखिरा लागोन सदबान्सा लागोन। बेनिफ्राय APSC केलेंकारि न्यायिक आयोगर असरर हाजिर धुबुरीर बिखाया ध्रुबज्योति हाथिबरुवा APSC केलेंकारियाव ध्रुबज्योति हाथिबरुवा दा माबायाव दङ धुबुरीयाव बे गुवाहाटीयाव नुजाहैनांदों आदालताव। बेनिफ्राय सरकारि प्रशासन व्यवस्थार पारदर्शिता बृद्धि बिखयक कर्मशाला मोनसे वर्कशप जादों जे बे अफिसनि मावथिफोरखौ बोरैहाय मावनो गोरों आरो गोख्रै खालामनो हायो बेखौ फोरोंनो थाखाय केरानि निर्भर नहय फाइल निष्पत्तिर दायित्व लबले मन्त्रि बिखयक आह्वान मुख्यमंत्री जोंनि गिबि मन्त्रिया गावनि मन्त्रि आफादनि गुबुन मन्थ्रिफोरखौ खावलायदों
जाहाथे केरानिनि सायाव सोनारनानै थाया गावसोरनि खामानिखौ मावनो लायो। बेनिफ्राय नैबे मोनसे कृषि मन्त्री अतुल बरा अहहाय स्वीकारोक्ति। अतुल बरा आसामनि आबादारि मन्त्री बियो सिमान लानांदों जे प्रधानमन्त्री कृषि सन्मान निधिर 36 लाख कृषकर 16.72 लाखै भुवा हिताधिकारी। जे प्रधानमन्त्रीनि जि कृषि सन्मान निधि बेहाय 36 लाख आबादारिनि मादाव 16.72 लाखानो नंखाय सोरबा साख्रियाफोराबो सोरबा फालांगिरिफोराबो सोरबा ठेकेदाराबो बिनि बानजायनाय मोननो थगायदों। बिनिफ्राय जाबाय मा रातुल शइकियार मृतदेह अंग काटी नियार अभियोग परियालर। जे GMCH कभिडत आक्रांत ढिङर युवकर मृत्युक लई सानसल्य। जे GMCH आव थैदों ढिंनि सेंग्रा बिनि मुङा रातुल शइकिया। बिनि गोथै सहनिफ्राय माबालायनो देहा अंग बेखौ एक्ल' दानख्ल' लांदों। गाज्रि खोथा बियो जुदि नंमारगौब्ला। हाथे हाथे मारणास्त्र लई दुलुं बनान्चलर अरुणाचलनि दौरेत्म। बे दुलुं बनान्चल दङ आसाम आरो अरुणाचलनि सिमनायाव। बे आसामनिनो बाहागो, नाथाय अरुणाचलनि दुथांफोरा आखायाव हाथियार लानानै बे ओनसोल हाग्रा ओनसोलाव खहा खालामदों आरो होसोग्लुंदों। बिनिफ्राय 19 राज्यत पेट्रलर मूल्य अतिक्रम करिले हतकर घर मैयासिम 19 राज्योआव हादरसायाव पेट्रलनि दामा 100नि सिमनाखौ बारबाय। गाज्रि खोथा। राज्यत हुआ खनार परिवर्ते टिभित अलवार प्रतियोगिता चलिसे मन्त्री मुख्यमंत्री। नंगौ बेबो नंखाय खोथा नङा जे खालि सेल्फ एक्सपोजिं गावखौ खोन्थानाय। सोरबा खोथिया फोदों, सोरबा ट्रेक्टर सलायदों, सोरबा माइ गायदों, बेबादिनो खोन्थागासिनो दङ मन्त्री MLAफोरा जोंनि आसामाव। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बेहाय, बे जाबाय शीघ्रै সকলো দেশতে उपलब्ध হ'ব क'विन एप। कभिड विन एप होननाय मोनसे बानायदों एप। बेखौ मोनफ्रोमबो हादोरावनो मोननो हागोन होननानै बुंदों। क'विन एपर सन्मेलने भिडिअ कनफारेन्सिंरे मोदीर अंशग्रहण। मोदीयाबो बेहाय कनफारेन्सआव बाहागो लादों। बे भारतनिल' नङा, बे सारा मुलुगनि। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय जे যমুনা নদীত মেচিন বহুৱাই বালি সৰবৰাহ। এই माबानि যমুনা नङा बियो, जोंनि যমুনাसा आसामनि যমুना। बेहाय मेचिन बहायनानै बाला बोखांदों आरो साप्लाइ खालामदों। दा गाज्रि खोथा बियो। दै खुरखायो, बिदिनि थाखायनो हाब्रां खुरखायो। दा असमिया प्रतिदिननिफ्राय रादाबा बेखिनिखौनो फरायबाय। बिनि उनाव सेन्टिनेल दङ। सेन्टिनेल रादाब बिलाइयावबो बेफोरबादिनोसै आगोलाव थानाय रादाबफोरानो, थेवबाबो नैबेहाय दङ जे पसिबिलिटि अफ पाकिस्तान इन्टारनेल ग्रुप्स टारगेटिं हाफिज सईद कैंट बी रुल्ड आउट। हाफिज सईदनि केसनि बेलायाव पाकिस्ताना स्रोदै माबा मावखुमागासिनो दङ, बेखौ ना खालामनो हाया। बेनिफ्राय सत्र महासभा 6 डेभेलपमेन्ट पेकेज आर्जेन्टलि। सत्र महासभाफ्रा गावसोरनि सत्रफोरखौ फोसाबनाय आरो फाहामफिननाय बेफोर खामानिनि थाखाय गोख्रैनो रां पेकेज दाबि खालामदों। बेनिफ्राय जाबाय चिल्ड्रेन उइथ केन्सार रिकभार फ्रम कभिड।
सासे माने माखासे गथ' केन्साराव गोग्लैनानै थानाय बिसोरो केन्सार जानानै दंब्लाबो कभिडनिफ्राय रैखा मोनदों। बेनिफ्राय मोनसे रादाब फरेननि बे जाबाय बाइडेन्स cold response to Afghanistan's collapse will have far-reaching consequences. डोनाल्ड ट्राम्पआ मोजांखौनो मावदोंमोन, नाथाय ज' बाइडेना दा आफगानिस्ताननिफ्राय गावनि जे सान्थ्रिफोर मिलिटारिफोर बेखौ एसेबां गाज्रि हालोदनि गेजेरावबो बोखांनानै लांबाय। आफगानिस्तान सोरखारखौ, आफगानिस्ताननि नौनारिखौ खैफोदाव खोख्लैनानै दोननानै बे थिग जायाखै। बेनिफ्राय जाबाय मोनसे इंलैंड क्लीन सीरीज वर्सेस लंका। इंलैंडआ लंकानि बेरेखायै श्रीलंकानि बेरेखायै गेलेनायाव देरहाबाय थादों। बे ICC begins process to identify hosts for a white ball events post 2023. बे ICC नि क्रिकेटनि खोथा इंटरनेशनल क्रिकेट कमिटि बे थाबाय। बेनि उनाव जुग संघ बांला रादाब बेहायबो बे रादाबफोरानो दङ, थेवबो नैबे मोनसे गोदान रादाब दङ। बे जाबाय नागरिक पंजीते नाम थाकले भारतीय नय पुलिस के मुख्यमंत्री। जोंनि गिबि मन्थ्रिया बुंदों जे NRC आव नाम थाबानो बियो भारतारि जानो हाया, बे नकलबो जानो हागौ बिदि बुंदों आरो। होमबा NRC खौ सोदांफिननांगौ, नायबिजिरफिननांगौ बे खोथाखौनो इंगित होदों। मुख्यमंत्री मन्तव्य सिन्डिकेट নিয়ে কংগ্রেসের অভিযোগ প্রমাণ হয়েছে। রিপুন বরায়া बुंदों मा मुख्यमंत्रीया जि सिन्डिकेटनि खोथाखौ सिमान जादों बे फोरमान जाबाय जे खोथाया नंगौ। बेनिफ्राय मुस्लिमদের জন্য मुख्यमंत्री पदक्षेपে समर्थन आजमलेर। मुस्लिमफोरनि थाखाय जोंनि गिबि मन्थ्रिया जि हाबाफारि लादों बेखौ आजमल साहाबा बदरुद्दिन आजमला मदद गनायदों, मोजां होनदों। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ, प्रकल्पे दुर्नीति प्रमाणित हले कठोर शास्ति। प्रमोद बर' BTC BTR नि गाहाय प्रमोद बर'आ बुंदों प्रजेक्टफोराव जुदि दुर्नीति खालामनाय मोनोबा, जाख्ल'नाय साबख्ल'नाय मोनोब्ला, फोरमान मोनोब्ला गोरलैयै हगारनाय जानाय नङा। बेखिनियानोसै माबानिफ्राय जुग संघनिफ्राय। दा फैदिनि जोङो नैबे रादाब बिलाइयाव असमिया खबर। असमिया खबराव रादाबा दङ, बेबो आगोलाव गुबुन रादाबाव एसे फरायखांबाय, थेवब्लाबो बिनि हेडलाइना ओरैहाय दा रायजोर সকলো थानार असिक कठोर सतर्कबाणी मुख्यमंत्री हिमन्तर। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थानानि असिफोरखौ गोख्रों बिथोन होदों जे अपराधीरे नो कम्प्रमाइज। दायनिगिरिफोरजों कम्प्रमाइज खालामनो मोननाय नङा। जुदि कम्प्रमाइज खालामनाय हमनो हायोब्ला खोथाया गाज्रि जागोन, साख्रि थांनो हागौ, बे रोखोमनि नङाबा जुरिमाना नांनो हागौ, नङाबा जेलाव थाहैनांनो हागौ बिदि। सर्बानन्द सनोवाल केन्द्रीय मन्त्री हलेও मन्त्रित्व नाजाय रामेश्वर तेलिर। जे सर्बानन्द सनोवाला जोंनि आगोलनि गिबि मन्थ्रि आसामनि, बियो नरेन्द्र मोदीनि मन्थ्रि आफादाव जायगा मोननो थांगासिनो दङ आरो बे मोजां खोथा। नाथाय रामेश्वर तेलिया गिदों जे सर्बानन्दखौ लाबा गावखौ एंगारगोन नामा, बे रोखोमनि। बयहाबो बिदिनोसै, खाले मोजां मोजां जानाय लोंनो मोननाय, गारि गाखोनो मोननाय बिदिल'थारसै। परीक्षार्थीखौ BJP सरकाराव लरा धेमालि बुंदों मा जे कंग्रेसनिफ्राय जे फरायसाफोरखौ लानानै BJP सरकारा गथ' गेलेदों, खुदिया गेलेदों। बेनिफ्राय CBSE दशम द्वादश पाठ्यक्रम दुटा भागत विभक्त।
बेनिफ्राय हलिउडर एक्शन सिनेमार दरे दुई अपहृतक उद्धार गरसुक थानार असिरि बे जोंहा बिश्वजित दैमारिनि बिबोनां साम कसारिखौ जे रैखा खालामनाय आरो बिनि लोगो कलिताखौ बेखौ बुंदों आरो हलिउडनि एक्शन बादि जोंनो रैखा खालामदों मोजां खोथा जे आसामनि पुलिसा जे इदि रैखा खालामनो हादों बे गोजोनथाव खररपरा ओलाबो नुवारिबो नारी पुरुषे राखिब লাগিব दारि बियो बबिनी आमेरिकान सेना प्रस्थानर पाछते आफगानिस्तानर तालिबानर फरमान जारि जै आमेरिकानि सान्थ्रिफोरखौ बिनि हादोरगिरि जो बाइडेना लांफिनबाय अब्लानो लोगो लोगोनो तालिबान थिउरियाफोरा फोसावबाय हिन्जावफोरा न'निफ्राय ओंखारनो हानाय नङा आरो हौवाफोरा दारि लानांगोन नायदो आरो मा बिनिफ्राय जाबाय आफगानिस्तानाव प्रभाब बिस्तारर सेस्ता चीन ओजों फारसेथिं आरो चीना आफगानिस्तानाव गोहोम खोख्लैनो नाजागासिनो दङ बिनिफ्राय अखिलेश्वर गोमती नदी उन्नयन प्रकल्पर बिरुद्धे सीबीआई पन्जीयन करिले नतुन गोचर अखिलेशनि एगेन्स्टै सीबीआईआ बै गोमती दैमानि सानि जि प्रजेक्ट बेखौ लानानै मोनसे गोदान केस जाबसिनबाय बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा बुलेटत उठि विश्व भ्रमणर परिकल्पना करिसे भ्रमण বিলাসী स्वामी स्त्रीये सानै बिसि फिसाय बिसोर आरो माने बाइकआव गाखोनानैनो बुलेट बाइकआव गाखोनानैनो सारा बुहुम गिदिंनो थांखि लादों बेखिनियानो बे अखमिया खबरनिफ्राय दा जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम बेहाय गोदान रादाब मा जाबाय अध्यक्ष हिताधिकारीर हकियनी अध्यक्ष हिताधिकारी माने बै जे प्राइम मिनिस्टार मोदीनि जे हिताधिकारी बे मोनसे प्रजेक्ट बिनि माइरं जानाय आरो किसाननि थाखा लानाय बिनि जायफोरा बायगरै बेहाय हाबनानै दङ गावखौ थाखा गोनांबाबो धनी जासेयावबो ठिकादारबाबो साख्रि गोनांबाबो नाम सोसनदों बिसोरनि बेरेखायै किन्तु हाबाफारि नाजावनाय जागोन बे दुष्टक दमन हान्टक पालनर निर्देश गुवाहाटी थानार असिर सन्मेलन बे जाबाय बेनिफ्राय जाबाय मा जे फाइलर पाकघुरनि बन्ध কৰিবলৈ आह्वान जे फाइलफोरा जे टेबुल बाग्रिबाय थायो नङा गारा गारा गोग्लैनानै थायो बेखौ बन्द खालामनो थिनदों चिफ मिनिस्टारा बेनिफ्राय कागज कल निलाমৰ বিৰুদ্ধে প্ৰতিৰোধ কৰাৰ আহ্বান 8 জুলাইত জাতীয় উদ্যোগ বচাওক দিৱস जे बै आसामनि पेपार मिल गंनै बन्द जानानै थानायखौ जगि गपानिखौथ' बुंलानो र' नगावनि अर्थात जागिरतनि आरो काछारनि बे गंनै पेपार मिलखौ निलाम होनो नाजागासिनो दङ फेलें जादोंबाबो आरो नाजाबावदों बिनि बेरेखायै ज' जानो थाखाय साख्रियाफोरा आरो रायजोफोरा 8 जुलाइआव जातीय उद्योग बसाव मोनसे हाबाफारि लादों एम्सर मूल भवन सह 32टा ब्लकर काम प्राय सम्पूर्ण बे सांसारिनि रादाब सांसारियाव जे एम्स लुगासिनो दं अल इंडिया इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस बिनि 32टा ब्लकनि खामानिया माने गाहाय जि न' बिनि खामानिया जोबनायनि लामायाव दाखालि बुंदोंमोन बोसोरसेनि उनावनो बेखौ खुलिनो हागोन बे आरो बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बेहाय बे जाबाय মাজুলীৰ সাংস্কৃতিক বিশ্ববিদ্যালয়ৰ ভূমিখণ্ডত লুইতৰ ভয়াবহ খহনীয়া বিৰাট खुरखादों মাজুলীनि कालचारेल इउनिभार्सिटीनि हाखौ
बे জাতীয় नैबे गृह निर्माण और जरिप चलिसे गवालपारा चिकित्सा महाविद्यालय गवालपारायावबो मेडिकल कलेज जागोन बिनि हानि नायबिजिरसं खालामगासिनो दङ ते बिनि उनाव बाहाय रादाब दङ मोनसे उत्तर गुवाहाटी कोटा बजारत बाथौ पूजा पालन साहा गुवाहाटीयाव बर'फोर दंना बेहाय कोटा बाजार होननायाव बाथौ फुजा फालिदों बिनि बर'फोराबो आं दाखालि खबर मोनदों जे बर' रायलायनो गाराखैनो बर' रायलायनो रोंगौ ते दिनैनि जे रादाब बिलाइफोरनिफ्राय मैखोम रादाब फरायनाय बेखिनियावनो फोजोबबाय आरो जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनि जि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिर बावनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।